सेन्ट्रेल इउथ बिपिएफनि दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव मोनसे एग्जिकिउटिभ कमिटि जादों। खोब मोनसे जोंहा मोनसे मोजां सावरायनाय हाबाफारि जानानै थांदों। मानोना लाइमोन होननाय लोगो लोगो मोनसे दल संगठननि मेन रुल थायो। ओंखायनो जों दिनै लाइमोन बिपिएफनि जिथु एग्जिकिउटिभ मोनसे सावरायनाय जादों। बे सावरायनाया मोनफ्रोमबो ब्लक कमिटि बा मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिया मारै सोलिदों, माबायदि मावनांगौ, गासै हाबाफारिखौ जाहाथे सेन्ट्रेल इउथ कमिटिनिफ्राय मोनसे क्लियारलि गाइडलाइन हरदों। बे मथे मावनो थाखाय खावलायदों। मानोना जोंसे राजनिति दलाव मोनफ्रोमबो माने उइंनि बा मोनफ्रोमबो कमिटिया स्ट्रं जानांगौ। बिनि थाखाय जोंनि लाइमोन इउथ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जेरै प्राइमारि लेभेल, ब्लक कमिटि लेभेल, जिल्ला लेभेल गासै कमिटिफोरखौबो मोनसे बिथोन हरनाय जादों। जाहाथे जों गासै कमिटिखौ थिग थाक खालायना लानानै फैबाय थानाय समाव इलेक्सनाव गोख्रोङै मोजां हाबाफारिखौ जाहाथे मावफुंलांनो हानाय बायदि बिथांमोना बिथोन होनाय जादों। आरो खोब मोजां जादों सावरायनाया। मानोना नुदों दानि इउपिपिएल गभर्नमेन्ट आरो बिजेपि गभर्नमेन्ट बिथांमोना माबायदि बिटिसि ओनसोलखौ दैदेनलांबाय थादों आरो बर्तमान बिथांमोननि सरकार सालायनाया माबायदि जानानै थांबाय थादों। बिथांमोना साफ्रोमबो लाइमोनजों लोगोसे बिटिसि ओनसोलाव माने रायजो जानाय सुबुं माहारि, गुबुन हारिफ्राबो बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारिफ्राबो जेबायदि मोनसे आसा आरो मिजिं लानानै बिथांमोना जि धरनाव आसा होदोंमोन रायजो राजाफोरनो, नाथाय बिथांमोना मावफुंनो हायाखै। बिनिखायनो दानि बर्तमान इउपिपिएल सरकार आरो बिजेपि सरकारनि सायाव बिथांमोना कमप्लिटलि मोनसे गोजोननाय गैया। ओंखायनो जोंनि लाइमोनफोरजों जेरैबायदि लोब लोब फैनानै गोबां जोंनि गेजेराव जयनिं जाफैदों आरो बे जयनिं जानायफोरखौ जों मोनफा मोनफा दायित्व होनानै फैबाय थानाय दिनाव बिपिएफखौ स्ट्रं आरो गोख्रोङै हाबा मावनो थाखाय बिथांमोननो दायित्व होनाय जादों। बिथांमोनाथ' मोनसे नाटकसो ना। प्रमद बर' बिथाङा जि धरनाव खोथा बुंदों आरो प्रेक्टिकेल मा जानो थांगासिनो दङ। दिनै बिथांमोना केसखौ फारसेथिं माने सोङोब्ला बा एसेम्ब्लिनि गेजेराव जों कुइसन खालायोबा मोनफानि उनाव मोनफा फोजोबलांगासिनो दं होननानै बुंदों। आरो प्रेक्टिकेल बिथांमोना दिनै नुनो मोन्दों साफ्रोमबो एनडिबिनि माने जायफोर केडार बा लिडार्स बिथांमोना दिनै कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जादों। आरो दिनै रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां माने एनडिबिनि एक्स एनडिबिनि माने जोहोलावफ्रा दिनै जेलाव जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों। बेनो फोरमान। आरो बिथांमोना जिबायदि बाथ्रा होदों जे गावनि सार्थ आरो गावखौ मोनसे थाखा फैसा खामायनायनि मोनसे नोजोरजों बिथांमोना बेबायदि बाथ्राखौ बुंबाय थादों, थगायबाय थादों। जोंथ' आसा खालायदोंमोन बिथांमोना जिबायदि खोथा होदों, जिबायदि बुंदों दिनैनि थारिखआव बिथांमोना मावफुंनो हानांगौमोन। मानोना 3 बोसोर बारलांबाय आरो सुक्ति जानायाथ' 4 बोसोर बारलांबाय। दिनै दासिमबो दिनै एनडिबिनि सेंग्राफ्रा फ्रिलि गिदिंनो हायाखै आरो खायसेया दिनै जेलाव जोबथेनानै दोनजादों आरो खायसेया दिनै माने कर्टआव हाजिर जाबाय थानो गोनां जादों। बेनो फोरमान। आंथ' सासे बेरेखा हान्जानि एमसिएलए हिसाबै आं बेखौनो बुंगोन जे बिथांमोना मोजां सरकार सालायनांगौमोन। जों सरकार जानायखौ बिथांमोननि सरकार मोजां सालायनायखौ जों लुगैजादों। खिन्थु बिथांमोननि जिथु मावनाय जि हाबाफारि गनायजाथावना नङा। मानोना बिथांमोना दिनै रायजो राजाखौ जिबायदि नंखाय मिसा खोथा बुंनानै दिनै बिटिसिखौ माने उन्नयननि खोथा बुंफ्ला गावनि पारसेन्ट जानायनि थाखाय जिबायदि बिथांमोना मोनसे नोजोरजों खामानि मावबाय थादों। जों बिथांमोननि माने सरकार सालायनायखौ जों नङा, रायजो राजाफ्रानो बुंदों। बिटिसिआव थानाय गोबां माने सुबुंफ्रा बुंदों जे बर्तमान बिटिसि सरकारा समाय मथे बोसोरिया जिथु बाजेट हरखानाय रांखौनो बिथांमोना खरसा खालामनो हायाखै। आरो बेखौलाय आरो मा फोरमान होबावनो गोनां दं। सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों दिनै मोनसे सुक्ति जानानै थांदों, बिटिआर सुक्ति 1500 कोटि थाखा दिनै माने बोसोरफ्रोमबो माने 500 कोटि बाहायनांगौ, 3 बोसोरजों फोजोबनांगौ। बिथांमोना थाइसेबो थाखा लाबोनो हायाखै। आरो बिनिफ्राय मा फोरमान नांबावगौ। दा दिनै मोनफ्रोमबो ओनसोलफ्राव थां, मोनफ्रोमबो एरियाफ्राव थां, बिसिडिसि लेभेलाव थां, कारापसननि अनगायै जेबो नुवा। बिथांमोना जाख्ल'नाय मालायखौ बुंबाय थादों। दा बिथांमोना बे मोनसेल' खोथा बुङो जे बिपिएफखौ सोंखारिफ्ला गावसिनि दायखौ एरायनानै थानो नागिरदों। नंखायनो देग देग नुबाय थादों मोनफ्रोमबो टेबोलाव, मोनफ्रोमबो माने बिसिडिसि लेभेलाव माबायदि कारापसन जादों। बेखौथ' आं बुंनांगौ खोथा गैया, आं बुंनाय बाथ्रा नङा बे। साफ्रोमबो जायफोर बेनिफिसियारि, जायफोर थिकादारफ्रानो बुंदों, देग देग बुंबाय थादों आरो बिथांमोना फोरमान बिफ्लाबाय थादों। दिनै जुदि बिथांमोना जुदि हस्साखे जुदि बिटिसि ओनसोलखौ उन्नयन बा जौगानायनि खामानि मावदोंब्ला माथो नुसाराखै, मा मावनो हादों बिथांमोना। नंखायनो दिनै बिथांमोना जिथु बोसोरिया जिथु बाजेट थांनाय बारनि जिथु माने 22 आरो 23आव जानाय बाजेट बोसोरिया बाजेट 722 कोटि थाखा, बेखौनो बिथांमोना एक्सटेनसन खालायनांदों। माने 4 मास एक्सटेनसन खालायनांदों बिथांमोना। अब्ला बिथांमोननि मावनाय हाबाफारिया मोजां जादों ना गाज्रि जादों बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन। आरो दा जिथु नै बे बोसोरनि जुदि माने 23 आरो 24नि जिथु बाजेट
800 कोटी थाखा बे 800 कोटिया दिनै बिथांमोना दासिमहालागैबो फार्स्ट इनस्टलमेन्टखौ लाबोनो हायाखै बिथांमोना बेखौ सोङोब्ला बुङो फैसाखौ हिसाब लाबाय थायोनो जों सोङा मानो रायजो राजानि फैसा उन्नयन खालायनांगोन बिथांमोना नंखाय माखासे बायदिसिना माने नलेज फेस्टिभेलानो बुं बायदिसिना गोबां धरननि बिथांमोना फेस्टिभेल लानानै बिथांमोना थाखा फैसाखौ नांगौ जायगायाव बाहायाखै माने नाङै जायगायाव बांसिन बाहायनायखौ नुदों मानोना दिनै थारिखाव जों नुदों गोबां जोंनि बिटिसि ओनसोलाव खामानि मावनो गोनां दं बिथांमोना खोथा हरनाय मथे मावथों जों बेखौ खावलायदों आरो दा बिथांमोननि जिथु मावनायफ्रा रायजो राजाजों मोनसेबो गनायजाथावना नङा